Anh ơi. Hello. Hey, kopawan esto. Si estar en espacio bajo si kopawan esto. ini mesan थां होमबा बोरायफोरा थांला Ya? बोरायफोरा थाङा बोरायफोरा थाङा होमबा दिनै होमबा नोंसोरलाय मानो थाङा Okay. सासे दङ लकेसर Jendak. Snap. Snap official. लकेसर नार्जारि साथाम दङ लकेसर नार्जारि हाय आब' लकेसर नार्जारिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै हाय आब' होनदो हेल' नोंना माबोरै खोन्थाहरदो टिएन बर'खौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हेल' नेटानो स्ल' आंनिया नांथा नांथासो आरो सोर सोर दङ प्लिज कमेन्ट खालाम साथाम दङ कमेन्ट खालाम बैसागुनि मा खबर सोर सोर मोसादों खोन्थाहरदो मोसादोंना मोसायाखै खोन्थाहरदो जोबोद गोबाव जाबायमोन फैयैया बैसागुआ मोजाङैनो थेवबो मोजाङैनो थाङो थेवबो आं मोसायाखै टिएन बर' मिनिबाय मा मिनिहरखो लकेसर नार्जारि आं मोसादों अ नंगौ नामा मा ओंख्रि जानाय लकेसर नार्जारि आरो सोर सोर दोङो कमेन्ट खालाम गासैबो आरो जायफोरा लाइक दान होआखै लाइक होदो
नांथाबाय थायो आरो आंना बहुद नेट स्ल' DM इउटुबार लाइक दान थेंक इउ स' माच दे DM फ्रेन्ड थेंक इउ स' माच लाइक दान खालामनायनि थाखाय मा खबर खोन्थाहरदो मा खबर लकेसन नार्जारि फांसन गैया नामा आब' नोंसोरनिखो ओहो जोंनिथिं फांसन गैथ'वा नोंसोरनिथिं दङ नामा लकेसन नार्जारि आगै खोन्थाहरो दङब्ला आरो सोर सोर दङ प्लिज कमेन्ट खालाम साबा जाबाय दे कबिता दैमारि आगैया दिनै फैदों आरो आंनि लाइफआव थेंक इउ स' माच दे आगै कबिता दैमारि आगैया दिनै फैदों आरो आंनि लाइफआव थेंक इउ स' माच आगै कबिता आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै कबिता हेल' आब' निकि हेपि बैसागु टु कबिता दैमारि लाइफ खबर माबोरै आब' सना आंना मोजाङानो आगै नोंना बैसागुनि मोसादोंना मोसायाखै माथो नोंखौ नुवा आब' बिदिनो नुवाखै आरो मोखां नुजानाय दामप्ला नार्जारि हेल' आब' बैसागुनि मोसायाखै नामा ओहो मोसायाखै आगै दामप्ला थेंक इउ स' माच दे आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय आगै दामप्ला आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय कबिता दैमारि मा ओंख्रि जानाय आब' सना जोंहा ओंख्रिया दालि आलु ओमफ्राय तिता केरेला आलु भाजा ओमफ्राय पापर नोंस्रा मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो कबिता दैमारि आंहाबो प्रग्राम दं आब' सना थांनोसो दसे दाना नंगौ नामा आगै प्रग्रामाव मोसादों नामा नोंसोरो मोनसे भिडिअ नुदोंमोन खोमा आङो नोंनि प्रग्राम मोसानो थांनाय भिडिअ हगारदोंमोन ना आगै कबिताया तू मेरे बिस्तर पर क्या कर रहे है नांथाबाय आंना नेटानो स्ल'थार कबिता जोंना दालि आलु अमा बेदर आब' सना नंगौ नामा आगै आरो सोर सोर दंबावो प्लिज कमेन्ट खालाम कबिता दैमारि बैसागु लांदां मोसानो होनांगौ आब' सना आरो मैयाबावबो थांनांगौ नंगौ नामा बावखुंग्रि हाजोआवबो थांदों नामा आगै कबिताया स्टेटास नुदोंमोन आङो बावखुंग्रि हाजोआव आं ग्रेमार वाइटिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायखाय थेंक इउ स' माच आगै हेल' आब' नटे हाय आगै
जोंना होआ cowok ya sih Soर सानै फैदों सोर दंबावो कमेन्ट खालाम जि ग्रेमार वाइटि नेट गैया नामा आब' मेकरिটো बिसोना किटचेन मेकरि नेटानो स्ल' जाबाय थादों आरो बिराद स्ल' जादों नेट गैया नामा आब' ओहो नेटानो नांथाबाय थादों जि ग्रेमार वाइटि दे आब' बाय दे जागोन दे आरो सोर दङ कमेन्ट खालाम टेटलि सोर सासे दङ प्लिज कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट WhatsApp এটা প্রোফাইল ফ্রেন্ড মনিস ঠাউ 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 सानै फैदों दै सोर दङ प्लिज कमेन्ट खालाम बिराद नेट स्ल' रागासो जोंखाबाय दं नेटखौ Ada din जोंनि हर रात नै उन्दु फै थिन डिस्टार्ब जायो नै उन्दु